जोंना बिथाङा गोसोम बिथाङा माबा सावदों बयलार मा होनो बेखौ लिस फिस होनो बेखौ नै बयलार बेदरा नै बेजों सावबाय थादों आरो गोसोम सावग्रा नै मोनबायलै ने जै मोदोमखौ सेरग्रावना नाय बोरै सेरगोन देलाय बेखौ बयलार बेदरनि माबा सावदों मोनबाय थ'इलाय मोनबाय नै माबा नोंथाङा माबायदि मोनदों सावनानै जों बर'खौ रोंखाजोबखायो मा नाम होनो बेखौ माबा बेंगलरनि पक'रा ओमफ्राय दा मोनबाय नामा जानो फैदों इयो आरे नै पक'राखौ जानो फैदों बेंगलरनि पक'राखौ खांनानै दोननांदों आरो ना खांबाय नै जोंना गोसोमा खांजेनबायानो नै खांबाय आरो दरथाम खांबाय सोरबा जानो गोसोबा फैबानो जाबाय दानो खारबो नै जाजेनबाय जानो माबायदि मोनदों पक'राखौ बेंगलरनिखौ जानो माबायदि मोनदों नै आखायाव लादों गोखा उदै खुरलायथारदों देलाय जालाय जानाया नै जानोबा हाबायाव गादब मख्ल' गिरानि सिलाव नांगौ गाब्रा नै हाबायाव आरो खावनो थाखाय नै होसिगोन आंखौ एवनो होदों नै गोथां एवनो आं नुवा एवनो होदों आरो ना नै एसे गुदुं खालामदाव थावा गुदुं बानायबाव अरा जोंगुलायगौ आं गोखावै एवनो एवदो नै सावसिगोन बयलार बेदरनि माबाखौ खाजिखौ आइये खोनायाखै दङ जाबाय ने नांगौ जोबाखै नै बांद्राय नाङा नै बयलार बेदरनि एरलानांगौ ने एरलानांगौ दसे रानथाबो र' बावथुना बिदिसो खावान दुङाखै एसे नै साखिगोनसै आं बेखौ थागोल अरखौ रेसपिसखौ नै खम होदोंलै नोङो बिरादनो दे एगार' खम जादों जाग्रा सावबाय थादों नै जोंना सावबानो मोनजाया बाला सावबाय थादोंना आरो ना नै बिथा जोंना जादोंबो सावदोंबो जानायाव देन्जार एक्सपार्टखाने नों जानायाव गैया सावनायाव एक्सपार्ट मोजां नै मानसिफ्रा आंखौ नायदो जाखोब्रा नुगोन बिथिं एसेल' एसे बुरजामोन जाजोब्बाय रायख'जा नै एसेल'थारसै जों बिदि जाग्रा मानसि नङालै मोनबानो जानो हाबा जानायफोराथ' नै देन्जारसो आसला जानायाव जाबावोसो नै